हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय वा बाइकबो सलायबावो नै मालायनो थांफिनखो खबार सं मोसानो फैदों बहाय ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन आं बेयाव नालेंखर फिथाइ खागासिनो दं गाखोनायखौ एसे दिन्थिगोन आं र' दसे नायलाबायनोसै बिसिनि खबार सं मोसानायखौहाय ओमफ्राय आंबोथ' बेयाव दायो सप्तानैयानो जानोसै सप्तानैनि उनावसो आं बिनिफ्राय जायखानोसै लास्ट बिजि गंसे दंबावो बे गंसेखौ लानानै आं थांनोसै बेनिफ्राय बहाय थांनाय जायो नोंथांमोना नुगोन माखासे जायगायाव ब्लग खालामनांगौ दंबावोमोन ओमफ्राय मा जायो र' लेंदोंमोन आं एसे मेचिनफोर दिन्थिलाबायनो सानदोंमोन आं नोंथांमोननोहाय नालेंखर फिथाइ हानगासिनो दङ नै माबायदि गाखोयो र' गोरलै गोरलै लांनानै बिदै फानहैनायसै बेखौहाय माबायदि गाखोयो नै बाब बाब एवजोबखागोन एला आथिङा जा गोजौखा दंफाङा उइस थिगा ओइ दौदाव जादा होस ओइ बिदिसो हानो दाखा दाखा दुरुंजों ए जौ होलायबावा दलद दलद हाननो दुरुंजों मानसियानो गाखोखायो आइरन टफि हमलायनानै गानफब जोमफब देलायनानै Hai लोगोफोर जों दा दोंसे मेथाइ मोसानो नागिरदों मा मेथाइ मोनलाय आइरन टफि आइरन टफि हमलायनानै गानफब जोमफब देलायनानै होनलायनायखौ मोसासिगोनसो बुंस'ना बुंस'ना औ बेनो जागोन जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि दम गैया लोगोफोर आबादारिफोरनि थाखाय बेफोरबायदि दंग'खौ नावद्रा होनो थाखाय नाय बिसोरनिया माबायदि नावद्रा होनानै लाबोलाङो नै माबायदि दै थिखोना होयो ओरैनो बारहावाया गामिनि बायदि दै बेयाव फैनानैहाय देर सप्ता जागासिनो सोमबाय आंबो मोखाङाथ' नानेखा जानो हमजोब्बाय दाखाल मोखां सुजानानैहाय जेबो फुननो मोनाखिसैना जेबो क्रिमबो मिथिखाया फुननोबो जेबो फुनखाया मोखाङाव माबा जाजोब्बाय नै अरे कहना क्या चाहते हो ओरैहाय मा होनो मानेखा नै बिदि जाजोब्बाय मारै सोखाना लानांगौ जाखो ओमफ्राय मानसियाबो ओरैबायदि सोमफैखाबाय बेयाव फैनानै जायगाया गामिनि बायदिखा बारहावाया बनाया गामि जेरै ओरै बेयाव फैला सोमो ओमफ्राय बे हाग्रायावथ' बिराद हाग्रानि दावराय दं नैबे हाग्रायाव न'आवनो ओंखारहैयो ओमफ्राय दुब्लियाव ओंखारनानै जायो न' खाथि खाथि थाङो मै बिदै दैलाबायोथाय बिदैखौ जानायथारगौ आं मोनला दाबो जायाखै दावराय बिदैखौ नै लोगोफोरबो गोबोर मैखुन दंनो बेखौ खाना लांनायसै आं भाजा जानो रिथि रिथावनो नै दंलाबायो नै बेयावहाय गोबोर मैखुन प्लास्टिक लाबोखादों नै प्लास्टिकआव सोना लांसै खानानै थांसिगोन जोब्बायानो रमल गान्दानिमोन नामा इयो बुंस'ना होननाय मोसादोंमोन थांसिगोन हाबाय
बाइक सालायनाय दंबावनो बायबो लादो दे नों माबाखौल' थाबायबाय थादोल' नोङो जेबो साउन्ड गैला बक्स लालायखायो बाइक सालायनायनि शट लाबावगोन थाबायबाय थादो नोङो गोसोबायदि थाबायबाय थाबो मालाय फैबाय थागोन थाबायबाय थादो लामा गेजेरावसो दोनबावदों सेन्देलाबो दोंसे गान हाबाय गोदोनि फुराना गान गोदानखौथ' मोसानो हाया जाहैबाय कपिराइट क्लाइम नाङो सोरबा सोरबालाय स्ट्रिकसो होलायबावगोन बेनो लोगोफोर ससे देखायबाय आं बिथांमोननि कभार सं बानायनायखौ थांबाय बोराय बुरै होलांबायसो बोराय बुरै थिं लाना थांनानै